क'क्राझाराव सोलिगासिनो दङ सेथि बिटिआर बेडमिन्टन चेम्पियनशिप। क'क्राझार जिल्ला बेडमिन्टन गौथुमनि बानजायनायाव 11 आरो 12 मार्चआव साननैनि हाबाफारिजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि इनडोर स्टेडियामाव खुंनाय जादों सेथि बिटिआर बेडमिन्टन चेम्पियनशिप। बे बेडमिन्टन चेम्पियनशिपखौ थांनाय सानखालि बेखेवनानै होदों क'क्राझार नोगोर आफादनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ। मख'नाय जायोदि बे बेडमिन्टन बादायलायनायाव बिटिआरनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन जिल्ला आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां गेलेगिरिफोरा बाहागो लाफैदों। क्लियर ने नोंना जागोन ना? आं जागोन। खम दामनि आंना। या? बारा खम दामनि। नङा नोंनाबो मोनसे माबा दं। बायरानि हमगासिनो दं। मा होनो? मोनसे एप दं। बे एपआवसो खेबनांगौ। खोनाबाय बाबा? बे एप दं आरोखि माबायदि क्लियर नुयो? थांसै। सार थांसै। क्लियर ने नोंना जागोन ना? आं जागोन। खम दामनि आंना। या? बारा खम दामनि। नङा नोंनाबो मोनसे माबा दं। बायरानि हमगासिनो दं। मा होनो? मोनसे एप दं। बे एपआवसो खेबनांगौ। खोनाबाय बाबा? बे एप दं आरोखि माबायदि क्लियर नुयो? थांसै। सार थांसै। क्लियर ने नोंना जागोन ना? आं जागोन। खम दामनि आंना। या? बारा खम दामनि। नङा नोंनाबो मोनसे माबा दं। बायरानि हमगासिनो दं। मा होनो? मोनसे एप दं। बे एपआवसो खेबनांगौ। खोनाबाय बाबा? बे एप दं आरोखि माबायदि क्लियर नुयो? क्लियर ने नोंना जागोन ना? आं जागोन। खम दामनि आंना। या? बारा खम दामनि। नङा नोंनाबो मोनसे माबा दं। बायरानि हमगासिनो दं। मा होनो?